नोंलाय थांनो लुबैयाखै नामा गोसो खाङाखै नोङो आनै आमाइखौ आंबो जि थांनो लुबैगासिनो थ' आगै जाहा मालाबा थांना फैनोसै मोजां मोनसे सम लानानै हाबानि उनाव सेथि खेबनि थाखाय न'आव थांगोन खम खुसि जागोन बियो आइबो आफाबो ना आगै थांगोन दै साब्रैबो थांगोन साब्रैबो माने सोर ओह जाम्बिना बेखौबो बुजिलालाय अलंबार आदा देरहा नों आं थांगोन आब' आं थांथ'ला नामा नोंसोर सानैजों थांनानै फैबानो जाबाय दे आं उनाव थांसिगोन आरो जों गासिबो थांजोबोबा न'आवबो रावबो गैया सासेबाबोथ' थालांनांगोन खामानि मावनो आं उनाव थांसिगोन दे आब' नोंसोर थांनानै फैदो अह बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो आइ आफामोना जोंखौल' नुबा मा साननांगौ सेथि खेबनि थाखाय जों न'आव थांगोन नाङा जों साब्रैबो थांगोन दे जेबो नङा दे आं न'आव आइखौ बुंगोन सानसेया जेबो नङा नांगौबा जों सानसे नांगोन सानसेनो फैफिनगोन आइ आफामोना नोंसोरखौ सोङोब्ला बिसोर मानो फैयाखै होननानै अब्ला जों मा बुंनो औ आगै नंगौथ' अलंबारा थिगखौनो बुंदों आरो नोंहा मा जानायखौ कसमानो नोंनो थरायखांग्रोदोंमोन न'आव थांनो आनै आमाइखौ गोसोखांदों होननानै मा जाखो हो जेबो नङा आब' जेबो जायाखै नोंसोर थांनानै फैग्रोदो नोंसोर थांखांनायनि उनाव जों थांगोन दे नै बिनिया गाबलायबायसो दा मा जाखो मानोथो गाबखो नोंलाय न'आव थांगोन रंजानांगौसो आरो नोंहालाय मानोथो गाबखो ओइ आगै सोरांस्रि मा जादों नों मानो गाबबायल' थायो नों थारैनो माबा मोनसे जादोंना खोन्थाना आगै आं नोंनि बिब'थ' नों आंनो खोन्थायाब्ला आं बोरै मिथिनो आं नोंखौ बोरै सहाय होनो मा जादों आगै खोन्थालाय दे ना खोन्था सिगां सिख्ला समावबो नों बिदिनो दुखु खालामबाय थायोमोन दाथ' हाबा जाबायना एसे रंजादो लाइफआव एसे खुसि जादो आब' नोङो बिदि गाबनानैनो नोंनि लाइफखौ मा नोङो हगार हरनो सानबाय नामा बुरिलाय लांसिगोन नोङो गाबैनो मिनिनोबो सोलोंदोहाय मा आंनि मेगननि मोदैया बुरै जासिमल' नङा आब' थैजासिम थागोन थैजासिम आंनि मेगननि मोदैया बोहैलांसिगोन खोमा अब्लाबो आङो जिउआव मुजुमसेबो रंजानाय गोजोननायखौ मोननो हानाय नंला खोमा देरहानि बेबायदि हालोदखौ लानानै आं बोरै न'आव थांनो आनै आमाइनो बोरै दिन्थिहैनो बोरै नुजाहैनो आङो ना बियो मोजांखौनो रायलायनो रोङो ना बियो मोजांखौनो जानो रोङो ना बियो मानसि गिदिरखौ मानसि गिदिर बायदिखौनो रायलायनो रोङो जेबोआनो रोङा बियो आब' जेबोआनो रोङा उन्दै गिदिर रावखौबो बियो दाबो सिनायानो गासिबो बिनि नोजोराव पुतलासो जायो मानसिब्लाबो सोरबा सासे मानसि लोगो मोनोब्लाबो बियो खालि पुतला गेलेनोल' लिङो अब्ला आं बेबायदि मानसिखौ बोरै लानानै दिन्थिहैनो आनै आमाइनो बिसोरो दुखु मोनगोनथ' नाङा आब' नाङा नोंसोर थांग्रोदो देरहाया मोजां जायोब्ला आं बेखौ लानानै थांगोन बेखौ आं मोजां खालामगोन आरोबावलाय मा होननानै फोरमायबावनो नोंसोरनो सानफा एफा नोंसोरनोथ' नुबोगासिनो ना देरहानि अबस्थाया माबायदि हाबा जानानै फैनायनिफ्रायनो दिनैसिम बियो आंखौ हिन्जाव होननानै गनायफेराखै दिनैसिम आंजों सुखु दुखु रायज्लायाखै दिनैसिम बियो आंखौ ओंखाम जाबायना बेबायदि फंसेबो सोंफेरनोनो रोङाखै आंसो दङसै आरो आंनि खाफालनि लिरनाया मा सानदोंमोन मा जाखो मा हास्थायदोंमोन मा मोनहाखो आङो आं मा बुंबावनो आब' आंनि जिउआ बिदिनो थांसिगोन आगै सोरांस्रि आंखौ निमाहा खालाम नोङो आइ आफामोननि बोसोनखौ आं लाखिनो हायासै आइ आफामोना बुंदों सुखु दुखु नोंसोरो जेब्लायबो मदद खालाम होननानै नाथाय आं नोंखौ भुल बुजिनानै दंबाय थायोमोन आं सानदों नोङो जोबोर हेपियैनो दङ होननानै बेनिखायनो आं जेबो नोंनि खौरां सोङाखै नोंनि गोसोआव दावदाब लानानै एसेबां दुखु खस्थ' सैसोनानै दङ आगै सोरांस्रि नों गोसोखौ हमथा सानसे गासैबो थिग जागोन आब' मिथिगौना देरहाया दहाय आंनि सिगाङाव मा बुंदों देरहानो आं बायदि मोखां दादुरि हिन्जावखौ नाङामोननो बेनो मोजां हिन्जावसो नांगौमोननो बियो आंखौ बासिदों आब' देरहाया आंखौ बासिदों आं मानो फैफ्लांखो आङो बेबायदि सेहेराखौ लानानै मानो जुलि जायामोन दिनै गावनि फिसायानो आंखौ बासिदों गावनि फिसायानो आंखौ मुगैदों सोरांस्रि आगै देरहानि बुंनायखौ गोसोआव दाला बियो जेबो मिथिया अबे समायना अबे गाज्रि अबे मोजां अबे हामा बियो दाबो बासिनोबो रोङाखै बियो जेबो मिथिया बेफोरनि मुल्य बियो जेखौ नुदों बेखौसो बुंदों नों गाज्रि दामोन आगै बिनि खोथाखौ बियो दाबो नोंनि गोसोखौ हमदांनो हायाखै बियो नोंनि सेहेराखौल'सो नुदों नाथाय नोंनि गोसोखौ दाबो बियो मोनहायाखै जेब्ला बियो मोजां जाबोगोन अब्ला बियो सिनायनो हागोन अबे मोजां अबे गाज्रि अब्ला बियो सायख'नो रोंगोन मोजां आरो गाज्रिखौ नों दुखु दाजासै आगै
बेनिखायनोथ' आङो सिरि सिरियै गोसोखौ हमथानानै दङ नाथाय बेसेबां हमथानो आंबाबोलाय आंबोथ' मानसिसोना आंहाबोथ' गोसोसोना आं बाथ्राफोरखौ खोनानानै खुगायाव राव दंब्लाबो राव गैयैबायदि बबा जानानै खोनासंबाय थानोल' गोनां जादों माथो खालामबावनो आं बुंखादोंमोन सिगांनो आइमोनखौहाय आदानि बेबायदि अबस्थाखौ नुनानै मानोथो जुलि होनो नागिरखो होननानै नाथाय आइमोना गोरोन्थि बुजिनानै लादोंमोन सानदोंमोन बिसोरो जुलि खालामना होखांनायनि उनाव गासिबो थिगाव फैगोन गासिबो मोजां जाबोगोन नाथाय बहा मोजां जानो बाजैलै बाजै बाजैलै बाजै फागुननि बाजै बाबा फेथेंलाय मा जाबोखो होखावबो थादों माथो गान खनबोनाया अ बाजै मा खालामगासिनो ब्रा बाजै नोंसोरलाय आंबो गोसो जायोब्रा नोंसोरजों दसे दसे थाफानो लाइन मारिफानो आंखौलाय माथो लाफायाब्रा नोंसोरलाय फेथें आगै नोंबो जोंजों रायलायफानो लुबैदों दे एबारनिफ्राय नोंखौबो लोगोआव लाफानानैसो रायलायगोन दे ओमफ्राय माथोमोन मा खोथामोन फेथें माबालै बाजैमोन सोर सासेखौ आङो सोरखौ मा बुंबावनो नाम्बार 1 बाजै नाम्बार 2 बाजै होननानैसो गाबज्रिनांसिगोन नोंसोरखौ माबालै बाजै आइमा नोंसोरखौ लिंहरदोंमोन खिन्थु सोरखौ लिंहरदों बुङाखै नामखौबो खोन्थायाखै जिखुनु लिंना लाना फै होननानै बुंदों थांनोसैलाय आङो सोर फैयो फैदो अ जोमै बावदोंसो आङो आइया दहाय आंनो फुङाव खोन्थादोंमोनथ' आफानि सोरबा अफिसनि लोगो फैयोनो नोंसोरखौ ओंखारना थानो होदोंमोन साफानो खोन्थानोसो बावगारदों आं फैबाय आं बिसोरनो थांदो थां अ नंगौ नामा दे अब्लालाय आं थांनि आब' नों जिरायना थाथ' दे दसे रेस्ट ला ओइ खोनादोंना नोङो आगै सोरांस्रिनि खोथाफोरखौ बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बुङो बियो थारैनो जोबोद दुखुथिया जिउ बिमा बिफा गोमाजानायनि उनावनो बिनि मोखाङाव माब्लाबाबो मिनिनायखौनो नुनो मोनाखै नंगौ बेसेरि दुखुसो मोनलायलाङो नोंथांनि उदैखौ देरसिननाय बायदिसो नुगासिनो दे आङो नंगौ नोंथां नंगौ गोथाव बिहामजोफोरनि संनाय मोनजानानै उदैया देरसिनथारबायसो आहा ओमफ्राय नोंथां खबरफ्राथ' मोजां जानांगौ मानोथो सासेखौबो लाबोफायासै हौवा हिन्जाव सानैबो जमा फैबानो जायोमोन ना औ आंहालाय आरो बिनानावखौबो लाबोफागोनदां होननानै जि खुसि जानायमोन गोबाव जाथारबाय लोगो मोनैयाबो लाबोफाबानो जायोमोन दा बिनानावखौबो फैफानो नागिरनायमोन आंनो बादा होना दोनबोबाय दे उनफ्राव फैथोंसै सम दंबावो आच्छा नोंथां ओमफ्राय देरहा फिसानि खबरफोरा माब्रैथो जाखो एसेसो मोजाङाव फैनायनि खबर मा होननो नोंथां बे फिसा सासेनि खोथाखौ सानोब्ला खर'आनो खामानि होआ जायो आंनि सानदोंमोन हाबा खालामखांनायनि उनाव एसेसो मोजाङाव फैगोनदां होननानै नाथाय दाबोसिम मोजाङाव फैनायनि जेबो राहा लामाखौनो नुवाखै माथो मालायनि फिसाजोखौ लाबोनानै बिराद दुखु खस्थ'सो होनाय जाबाय जाबायसै बिफा बाराद्राय सिन्था दाखालामसै सानसे गासैबो मोजां जागोन आयै मानोबा लिंहरामोन आयै सोर फैनांगौ सोर फैखो गैला मान सनमान जाजोबसिगोन बेयो जोंनि मान सनमान जाजोबसिगोन सोर जाखो बेलाय बिसानावथ' बिदि खामानि मावग्रा मानसि गैयामोन ना धनिरामनि बिहामजोआ बेनो मोखाङानो माथो खाब्रैब्रेसो नोंथांखौ माबा मोनसे खोथा सानहांना थानाय बायदिसो मोनबाय आङो सोर जाखोथाय बियो सिनायनो हायासै आङो दिनैसो गोदान नुदों माथो जोमैयालाय बहाथो दङ जोमैया दङ आब' जोमैया अलंबारजों दंफां सायख्लुमाव जिरायनानै दङ दे अब्लालाय नोंसोरो जिरायथ' आं साहा फुदुंनानै लायनि नाङा नों फैनो नाङा थां जोमैखौ लिंहरदोंना बुंहै थां जोमैखौ साखौ लाना फैनो हो थां गोख्रै थां सोर फैनांगौ सोर नुजाफैखो मा होननानै सिनायथि होगोन आं बेखौहाय मोखां खामब्रेंब्रेंखौ नोंथां बेनो जोंनि खामानि मावग्रा बेफोर मा बिमा निस्सय आंखौ माबा मोनसे खोथा सोंनादों गोबावजों फैनाय दिनैसो खनसे नोंथाङा ओंखाम जालांथारनांगोन दे हले दिनैहाय दिनै जालाङाबाबो जासिगोनदां नोंथां नेक्स्ट बाराव फैबा जासिगोन दे आयै आंखौ लिंहरदोंमोन औ फै आंनि सेराव फै नै जोंहानि अलंबारनि बिहामजो आइसना खुलुमहै थां बेबो नोंनि देहायावसो जादों आयै आं मालाय मानसिफोरखौ खुलुमनो एसे उसुबिदा मोनलायलाङो खुलुमाबाबो जासिगोनदां आयै जेबो नङा आइसना जेबो नङा दे अब्लालाय आयै आं साहा लाना फैनोसै नांला जेबो नांला साहा जेबो नांला आं लोंला दे नोंथां बिदिब्लालाय आं थांनोसै बिमा नों दिनै आलासिनि सिगाङाव मोजां आखु खिन्थिनाय जायाखै
सासे बिहामजोखौ सिनायथि होबाय सासे बिहामजोखौलाय मानोथो थगायखो नोङो बिमा नों नखरखौ हमथानो सोलोङाखै नखरखौ संसार खालामनोसो नोङो सोलोंगासिनो आरो नोंहालाय बेयावलाय मानोथो एसेबां खर' सानो गोनां जाखो सासे बिहामजोखौथ' सिनायथि होबायना थोबाय दे बेनो बेसेरा अन्थाव बाथाव बिहामजो गिदिरा दुखु मोनथारबाय बियो साननो गोनां बाथ्रा जाबाय जाय बिहामजोखौ रुवाथि होनानै सिनायथि होदों बियो गरदसे सा लोंहोनानै मानसिखौ सन्तुष्ट होनो हास्थायदों नाथाय जाय बिहामजोखौ सना होनानै बियो फोरमान होनो सानदों बियो खुलुमनो उसुबिदा मोनो मानसिखौ मा बाथ्रा जाखो आइया मोजां खामानि मावदोंना दिनै आंनि गोसोआव मा सोंलु फैदों आरो आइया मानो आलासिनि सिगाङाव आब'खौ सिनायथि होनो हायासै बिहामजो होननानै आरो आब'आसो फैदोंमोन आब'खौ थिनहरनानै आंखौ मानो लिंहरखो मा जाहोन आब' आं नोंनि रुमाव फैदों गाज्रि मोनाथ' मा बुंनाय जासिदों जाम्बि जाम्बिनो बिब'नि रुमाव फैनायावबो माबा पारमिसन लालायनो गोनां जायो नामा आगै आइखौ लानानै दिनै आंनि गोसोआव मानोबा सोंलु जाबाय थादों औ बेखौनो आंबो सानदों आब' आंनि मा गोरोन्थि आइया आंखौ मानो एसेबो अना आरो आलासिनि सिगाङाव आंखौ मानो रुवाथिसो होननानै सिनायथि होखो हयथ' जानांगौ आंनि मोखांखौ लानानै आइया आंखौ मानसिनो सिनायथि होनो लाजिबाय बिहामजो होननानै औ आंबो बेखौनो बुजिनानै मोनाखै नाथाय आइयानोथ' नोंखौ बसायनानै लाबोदोंना अब्ला बियो मानो नोंखौ बिदि खालामदों आं न'आवहाय आइजों रायलायनानै गासै खोथाखौबो फोरमायहरजोबनोसै नाङा नाङा आब' नाङा खोन्थाहरनाङा बेफोरबायदि खोथाखौ आनैया खोनायोब्ला जोबोद दुखु मोनथारगोन बियो सहायनो हानाय नङा नों खोन्थाहरनाङा आब' आइया आंखौ दिनै गोबोरखिजों समानसो रुजुबाय मिथिगौना आब' मा फोरमायनो सानदों नोङो औ बेनो जेरै गोबोरखिखौ खदालजों खादायाव थिखोनानै लेथ्रा बारियाव फिउ गारहरो आंखौबो आइया दिनै बेबायदि बेसेबांबा गोथौ हाखराव गारहरबाय बे नखरनि बिहामजोआ नोंसो आब' आं नङा आं बे नखरनि गोबोरखिसो आगै नों गावखौनो गोबोर होननानै मुगैनानै दाला गोबोरा हासारसो हासार नङाब्ला जेबोआनो जाया आरो नों गोसोआव दङना आगै आदा अलंबारनि थाखाय नोङो जेब्लायबो हासार जानानै थानांगोन अब्लासो अलंबारा मोजां जागोन नों मेंग्लियाजासे बेजों लोगोसे हासार जानानै थाफाबाय थानांगोन सानसे बे नखराव नोंनो सुखु गोजोनखौ लाबोनो हागोन आगै